हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ आरोबाव खेबसे फिन बरनाय थाबाय। स' गाइसमोन, नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आरोना गाइसमोन। दा आंना WhatsAppआव बेफोरबायदिनो 25 लाखनि लटारि नांना दं आरोना। नोंथांमोना सिगां भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना भिडिअ रेकर्डिंखौ सिगां खोनासंना लाग्रोदो। सर, मैं व्हाट्सएप की तरफ से बात कर रहा हूँ। व्हाट्सएप के हेड ऑफिस से व्हाट्सएप की तरफ से मैंने कॉल की है। व्हाट्सएप कस्टमर ऑफिसर बात कर रहा हूँ, न्यू दिल्ली से। आप जो अपने मोबाइल सेल के अंदर व्हाट्सएप यूज़ कर रहे हो, इसी व्हाट्सएप के नंबर पे आपका लॉटरी लगा है। प्राइज़ लगा है 25 लाख का व्हाट्सएप की तरफ से। सर, ये व्हाट्सएप की तरफ से आपका प्राइज़ विन हो चुका है। मैं आपको बताता चलूँ कि लॉटरी कैसे लगी है। सर, ये इंटरनेशनल लकी ड्रॉ किया गया था 5 मुल्कों का, जैसे इंडिया, नेपाल, दुबई, यूनान और सऊदी अरब। इन 5 मुल्कों का लकी ड्रॉ किया गया था, जिसमें आपका नंबर इंडो रीजन में पहले नंबर पे व्हाट्सएप का नंबर 25 लाख का लॉटरी विन कर चुका है। ये 25 लाख का लॉटरी हासिल करने के लिए ये आपका लॉटरी है, ये पहुंच गया मुंबई के अंदर, मुंबई स्टेट बैंक ऑफ इंडिया में। ये जो मैंने आपको चेक लेटर सेंड किया है, इसके ऊपर आप देख लें, ये बैंक मैनेजर का नंबर है जो आपसे मुंबई से बात करेंगे, भारतीय स्टेट बैंक ऑफ इंडिया से, जिन्होंने आपका 25 लाख का लॉटरी आपको रिसीव करवाना है और बताना है कि लॉटरी किस तरीके से मिलेगी और कैसे मिलेगी। ये बैंक वाले का नंबर आपको सेंड कर दिया है। इस नंबर को आपने व्हाट्सएप में ऐड करना है, सेव करना है और व्हाट्सएप में ऐड करके व्हाट्सएप से कॉल करना है। इनको बोलना है कि 25 लाख की लॉटरी लगी है, लॉटरी कैसे मिलेगी, आपको सारी इन्फॉर्मेशन सारी जानकर देंगे। स' गाइसमोन, नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानो हागौ दा आंनियाव बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै गोबां एकाउन्ट नाम्बार बेफोरबायदिनो बिहरदोंमोन आरोना। नोंथांमोननियाव बेफोरबायदि थांनो हागौ आरोना। नोंथांमोना साबधान जानानै थाबानो जाबाय, नोंथांमोना जेन थगायजाया आरोना। बेफोरबायदि थगायजानानैनो गोबां मानसिया लस, बेफोरबायदिनो बिराद थगायजालांबाय आरोना, लस जालांबाय नोंथांमोनाबो जेन बेफोरबायदि WhatsAppआव बेफोरबायदि फैयोब्ला माने नोंथांमोनाबो बेफोरबायदि थगायजानो नाङा आरोना। दिनैथ' आंखौ गोबां थगायनो नाजादोंमोन, नाथाय आंथ' बेफोरबायदि थगायजाया आरोना गाइसमोन। आंहा मोनथिखायो बेफोरबायदिखौ। दा नोंथांमोनाबो मोनथिनानै लादो, बेफोरबायदि जुदि नोंथांमोननि WhatsApp नाम्बारावबो बेफोरबायदिनो लटारि नांदों होननायनि बेफोरबायदि SMS फोर बा बेफोरबायदिनो कल खालामोब्ला माने नोंथांमोना थगायजानो नाङा आरोना गाइसमोन। बेनिखायनो आं बे भिडिअखौ गुसुंब्लाबो बानायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालाम, बेजों लोगोसे शेयारबो खालाम आरोना गाइसमोन, जाहाथे जायफ्रा मोनथिया बिथांमोनाबो जेन मोनथिहैनो हायो आरोना। दा बेफोरबायदिनो WhatsAppआव बेफोरबायदि लटारि नांदों होननाय बेफोरबायदि जिखुनु फैयोब्ला माने नोंथांमोना बेफोरखौ जेबो एक्सेप्ट खालामनो नाङा आरोना गाइसमोन। बेफोर गासिबो फेक गोजासो। WhatsAppआव बेफोरबायदि जेबो लटारि सटारि जेबो नांगौनि जेबो गैया आरोना गाइसमोन। बेनिखायनो नोंथांमोना जेन थगायजाया आरोना। बेनिखायनो भिडिअखौ गुसुंब्लाबो बानायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, बेजों लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना। स' गाइसमोन, अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।